आंनि न'खरावबो दं बेफोरबायदि प्रब्लेमा माने बुंनो हाया आरो। हेल' लोगोफोर खुलुमबाय। दासान्दि माने फेसबुकआवथ' बिराद दावराव जागासिनो। रसमा ब्रह्मआ गावनि हौवा गथ' दंमोन 9 बोसोरनि बिखौ गारनानै गुबुन हौवादो खारदो आरो हाबा जाहैबायना। आंनि न'खरावबो दं बेफोरबायदि प्रब्लेमा माने बुंनो हाया आरोना, नाथाय माब्लाबा समाव आंबो बुंनांनो हागौ। जोंनि बर' हारियाव जौ लोंनानै गोग्लैसोनाय गोबां दङ। गावनि न'खरखौ साननो रोङै, गावनि फिसाया मा मोनजादों मा मोनजायाखै, गावनि हिन्जावा मा लुबैदों मा लुबैयाखै बेफोरखौ मिन्थिनो रोङै गोबां दं। आंनि न'खरावबो दं लोगोफोर बेबायदि जौनि प्रब्लेमा आरोना। आं उन्दैनिफ्रायनो खस्थ' मोनबोदों। जौ लोंनाय न'खरनि थासारिया माबायदि जायो बेखौहाय दासिमबो जोबनो थाङाखै। सरि। जोंबो माब्लाबा बुंनांनो हागौ जे आंनि लाइफनि काहानि, आं गोबां खुसियाव थानो नाजायो। मा खालामनो, मालाय लोंथारोबा ना, सोलायहोनोनो हायाबा। नाथाय आंनाव माब्लाबाबो बेबायदि गाज्रि डिसिसन गैया जे बेबायदि आं माब्लाबाबो साना। आं मोजां मावनानै देखायनो थाखायसो लामा लाबाय थायो। आरो आं बयखौबो बुङो जे बेफोरबायदि प्रब्लेम जानानै खारग्राफोर दङबा दाखार आरोना। सान गावनि फिसा गावनि न'खर। नोंनि हौवाया गाज्रिबा नों गाज्रि जानो हाया। जेन'बा नोंनि न'खरा, नोंनि गासिबो जाथि खुरमायानो गाज्रि जानो हाया, नङा होनबा? सासे नङा सासे नोंखौ सापर्ट होग्रा थायो। बिनिखायनो बेफोरबायदि डिसिसनखौ दाला आरोना। नों सोलाय, जेनेबा नों मोजां मावनानै देखाय आरो हौवाखौबो सोलायनो खाबु हो, बेनो। आरो सोरहाबाफोर फिसा बिदि फरायफुनाय समाव बेबायदि न'खराव प्रब्लेम जादोंबा गोसो बायनो नाङा आरोना। खस्थ'आ मोनखागोन। जुदि फिसायानो बुजिथाराब्ला माथो खालामनो। फिसानि फारसे सान नोङो जेब्लायबो। आं फोरोंगोन, आं बे फिसाखौ गोरों खालामगोन, आं बे फिसाखौ खस्थ'यैबाबो आंनो ओंखाम दा मोनजाथों बेबायदि आं फोरोंगोन, नैबेबायदि साननांगौ। बाट नों गावनि फारसेल' साननाङा, आंनि संसारा मानो बिदि खस्थ', आं मोजां लामा नागिरनोसै, बिदि फिसाफोरखौ गारनानै, न'खरखौ गारनानै बेबायदि डिसिसन लानाङा आरोना। गाज्रि डिसिसन लानाङा। मा बुंबावनो आरो, बेनोसै। प्रब्लेम थायो सोरनिबा न'खराव बेबायदिनो। थाखा फैसा, बांसिनानो थाखा फैसानि थाखाय प्रब्लेम जायो। खोथा मिलायलायै, अनलायनाय गैयै बिदियावहाय। नाथाय जुदि बिसिबो फिसायबो गोरोबलायोबा थाखा फैसाया फैयो आरोना। नोंबो बेबो हेल्प खालामो, खोथा मिलायलायो, दंबा दं गैयाबा गैया, बेफोरबायदि मिलायलायोबा थाखा फैसायाबो फैयो। खस्थ'यैबाबो दिनै ग्रोब गाबोन ग्रोब बेबायदि मिलायलाङो। स' माथो बुंबावनो, बेनोसै। गासैनिबो गोसोआ थिग जाजोबा, एखे जाजोबा। सोरनाबा माने हठाৎ सानस'नो हायैयाव गोरोन्थि मावफ्लाङो। स' गाज्रि मोननो नाङा। दिनै आङो बेफोरनि बेलायाव खोथा बुंबाय आरोना। दा सोरबा बुंलायगोन गावखौ सानाखै, नोंबो बेबायदिनो जागोन सानसे। बेफोरो गासिबो इसोरनि माया। इसोरा जा होयो बेनो आरोना। इसोरा मा लिरनानै दोनदों बेनो जालाङो। आरो जा जायो बियो गासिबो मोजांनि थाखाय जायो होननानै बुङो। नाथाय बबेबा खामानियाव नोंनि रागा जोंनानै, नोंनि कन्ट्रल खालामनो हायैयाव जाफ्लाङो। बियो मोनसे एक्सिडेन्ट बायदि ना लोगोफोर। मानसिनि लाइफआ बुहुत दुखु थायो आरो। दिनै नों फोरमायनो सानबाबो दुखु जानानै मानसिया मिनियो, खुसि जानानै थाबाबो मानसिया मिनियो। दिनै सोरनि सिगाङाव फोरमायनो, दिनै रावबो गैया होननानै दिनै लोगो हिसाबै मानसिफोरा फोरमायो आरो। दिनै नाथाय मिनियोसो। नाथाय मानसिनि जिउआ मा बुंगोन आरो, दुखुआथ' गासिबनावबो थायो। बिदिनो दुखुखौ बजा लानाय हेन थाबाथाय निजे हारसिं जोबोर माने खस्थ' मोनो आरो। फोरमायबासो गुबुननि सिगाङाव मोजांबो नाङो। बिदि बेनि लाइफआवबो गोबां बिदिनो दुखु दंमोन जानो हागौ। बिदिनो बेनि न'खराव प्रब्लेम सलायदोंमोन जानो हागौ। बिनिखायनो बियो दा बेफोरबायदि माबाखौ अबथायनो गोनां जाबाय। बेफोरबायदि माबाखौ खालामनो गोनां जाबाय आरो। माथो बुंनो, बिनि लाइफ जोंबो माथो बुंनो, बिसोरनि न'खरनि माबायाव पार्सनेल खोथायाव जोंबो बुंनो हाया, नङा होमबा लोगोफोर?
सबनावबो न'खराव बाय दुखु थायो।